Ni to semifinal din. Norok pai mani beti matong hati ni. Hambai sini media rona black ke khatong ka hasang ka tamle sime jing fourth round champion kai kaisa buskan go final khanai ini black ke tong ka racing player black ke tahun ka kai sini holy cross sini black ka ham ka bro dunia tim kai sampai ke ni kuma sini black ke well play jeng o jaga next bahai no ini kambu ka lainnya ni bagai teman so laja khayo ini do to party ro Jet nor ni je final din bobor final ngai nong ni. Nor se final ba oh kaman bobor ngai nong ni. Final itu semua tabuk kilo kubur di komplek berapa? 26. Anda ke semua apa nih nak belajar? Ini belajar itu betul belajar. Ini mahal. Ini komplek Uriska Society. First proton semua mahal. Lanar kenyai. Orang no suki sana lain ni. Super driver sini. Ini ni orang kerajaan apa sih? Kita orang tamu lagi. Sini hal di mana kamu apa tak boleh? Dari kita lakukan itu sini je, sini boleh. Dari kau kita sana, ono kalau apa sini involve sini ni mana? On bagi tidak gelak kan khatong kerja. Presiden siapa yang komplain Uriska Society ni? Ang jotonon koinai jadi sini apa hike para rogo jadi tongnai player rock. Kebang mah tongsin boru rock, boru go khai, try khai tong tu.
फाइने बसखांनि सानावबो बर'खौ थुलुंगा होदों के लुकरंनो निनि जे 26 नंनि जे फाइनाल नंनि थां दङ लुकरंनो नोंनि बिसिंति नोंथां को गोजान मुं दंनाय आं लुकरंनोबो कबकनाय फायदि जोंजोंथ' खा थांजाखाय नायलायानो दंथ'लायानो अबो खेला हार जित दंनाय खायफानो जों कुमलं इलिस्का ससाइटि बा अल जागानि लोकेल बा जत लोकेल बरना आं कयजाव फायदि फाइ नायलाय फायदि बै बर नायफायके जोंबो खाथंथ'गो जाय जों सासमानो बस गांनि फाइनाय नेक्स्ट इयारावबो आं माहायके रोखांखाय जोंथियाव नारागोन टुर्नामेन्ट दङ आं आसा खायो बै सुदु खुमलुं एरियानि बरनो सिमिबो आं खबर गैया बे आदार्स जे दंनाय गोबांसिनि दिब्रासाबारि बरनो आं खबरनाय बरगो फाइ नायफिननो बागै बांसिन सेक्टर पेटे कक्सावनो बनो जरानो सागत दरा आमलाय मारो सिनि हाय चिन प्रेसिडेन्ट जरानो बागै आनि कय हरमु बे पाब्लिक रंनि थानि गासिनि खुमलुं एरियाव तंनाय जत पाब्लिक रंनो अबनो कयनाय सिनि फार्म ब्लेक क्राइसिस जों पुलियानि सिनि साइटा मेच जों बाहायके जों प्लेयार नाहारै थांलाय दङाबा लायके जों फार्म क्राइसिस दङ खाख्लायो नरक सिंनो चुबाबायानो मिसकां फाइनाल जों खुमलुंनि थानायो चेम्पियन मे ताक्लाय चेम्पियन मे बिसिम मानसुगो आम बागै नरकनि बरकनि जतनिनो चुबा मुं दंहांके जों थांसाख्लायो जों फुटबल टुर्नामेन्ट खुमलुं एरिक्सा हनि बुङो रोजाखनो अब खुमलुं एरियानि न कायसा ट्रफि नारक मांखा महाराजा बिदुगुन किशोर मानिकनो बोलाके कायसा फुटबल टुर्नामेन्ट रोजामावो नै जों मानसुखने आमनि बागै आनि कयमुं जत ओ एरियानि चिनि खुमलुं आन्दारा तंनाय एरियानि बर' रंना आं कयना मुसुङो नरक हायनो फाइनाल जों हायना हायसिन प्लेयार न तुबै गाहामके खेला थों मानानि फ्लाइं मानानि बागै नंनि फान नंनि सहयोगिता आसुना आनि कयनो